एलायन्सखौथ' जोङो आवगायनिफ्रायनो खालामा होनबाय थादों। एलायन्सआव जोङो कंग्रेसआ खालामोबा प्रब्लेम जायो। खारन सिगाङावबोथ' जों एलायन्स दंमोन 15 बोसोर एलायन्सआवहाय BPFआ जोंखौ अना खाना एखेबारे महरखौनो दोनाखै। दा बबे साहसजों जोङो BPFजों एलायन्स खालामगोन बे एक नाम्बार खोथा। दानिया मोनसे जिनिसखौ नोंथाङा सोङाखैबाबो आं गोसोआव फैदों आरो जे एक्सुवेलि हाग्रामाया BPFनि माखासे वार्कारफोरखौ निसय बेयो दिनै जेरैबायदि सिनायनांगौमोन बेखौ सिनायाखै, जायनि जाहोनाव दहायनि जानाय बाथ्राफ्रा जादों। आङो नुबाय थादों बे बोसोरनै सिगांनिफ्रायनो सानैसो इयुथफ्रा आरो BPFनि जोंहा कास्टम बाबु आरो बिक्रमाथ' जिबायदि डाटा बेस निउसफोरखौ होयो UPPLनि एगेन्सै बा गभर्नमेन्टनि एगेन्सै, दा बेखौ नायोब्ला बिथांनि माखासे वार्किं स्टाइला खोब मोजां आरो फारसेथिं जोंहा कास्टमारथ' दंखायो, एबसुनि सेंग्रामोन बियो। दा बुंनायनि आदब खायदा बेनावबो दङ। दा बेबायदिनो बिक्रम बायदि सेंग्रा आरो बिक्रमखौथ' नों नायोबा दिनै हाग्रामानि थाखायनो जेल जानांबाय बियो। बिक्रम बायदि सेंग्रा, कास्टमर बायदि सेंग्रा आरो गोबां सेंग्रा दंबावो खोमा। दा बैफोरबायदि टेलेन्टेड सेंग्राफोरखौसो बियो नांगौ बायदि रल बा बिफावखौ होनो हायाखै खोमा। दा बे जिनिसखौहाय नायनांगोन। आरो थांनाय बारनि इलेक्सनावबो आं होनबाय थादों जे गोदान फेसखौ होनांगौ BPFआ। गासिबो बे फुराना फेसखौ होयोबा बिथांमोना माखासे एन्टि इनकामपेन्सि थायो। दा बेफोरनि थाखाय हयथ' जेनदों थांनाय बारावबो, आरो एबारावबो बे भुलखौ खालामबा बियो जेनदों। दा बियो बिथाङा ओंखायनो माखासे वार्कारफोरनि टेलेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनांगोन आरो बिथांमोनखौ जेरैबायदि बाहायनांगोन। दा कंग्रेसआबो फोथायो आङो कमप्लिटलि आनसलिक दलनि एगेन्स्ट नङा दे, आंहा नेसनेल पार्टिनि इन्टारेस्ट दङ, खिन्थु आनसलिक दला मोननैनि मादाव मोनसेनाव मोनसे थांनानै थानांगौ, आंबो बेखौ फोथायो। दा बेखायनो आङो हाग्रामानि बे बाथ्राखौ बुंदों जे हाग्रामानि माखासे रं डिसिसननि थाखायनो एबाराव बिथांमोनहा जेनबाय। नंगौ, गिबियावनो आङो गासै बड'लेण्डनि आसामनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोदों। खुलुमबाय। गिबियावनो नंगौ, आंजों दङ बेवहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जसेफ हाजरा आरो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि एडभाइजार सिनियर मस्ट कंग्रेस आरो भाइस प्रेसिडेन्ट प्रेम चन्द्र झा। दा नोंथां सोंनाय बायदि बेनो नंगौ, जेननाय देरहानाया मोननैबो थाखाय आं सिगाङावनो होनबोबाय थाखादों। खिन्थु जेनगोन होननानैथ' रावबो गेलेया, देरहागोन होननानैसो गेलेयो। आरो बेखायनो स्ट्रेटेजिया सब समाय देरहानायनि, राव फाव गासिबो देरहानायनि। खारन देरहानाय जेननाया थाखायो नालाय, आं बावहाय गोसोआ दुखु मोनदों, खिन्थु गोसोआ गोग्लैयाखै। आरो नंगौ, गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो BPFआ जेनदों। बे जिनिसाथ' जाखायो, सिगाङावनो होनबाय थाखादों। बे जोंनि एबारनि खेलाया जे लकसभानि बिसायख'थिया 3 खनायारि जागोन। फारसेथिं थाबाय माबा UPPL, थाबाय ओरै BPF आरो थाबाय जों कंग्रेस आखाइ पार्टि। दा बावहाय बे मोनथामजों थाना-थानिया जाखागोन। दा नर्मेलि आं मिटिं माथाङावबो होनबाय थादों जे BPFनि भटार्सफ्रा कंग्रेसनि भटार्सखासोमोन। कंग्रेसआ गोबाव सम जिरायनायावहाय बा एलायन्सआवहाय BPFआ बे कंग्रेसनि भटखौ लानो देरहाबाय थादों। जों दिनै नामायबोबाय, ओंखायनो BPFआ गोब्राब जागोन। बे खोथाखौथ' आं सिगाङावनो बुंखादोंमोन। आरो खुला खोथाखौ आं दिनै बुंनो नोंथांमोननि गेजेरावहाय, BPFआ जेनामोन, कंग्रेसआबो जेनामोन। इलेक्सननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों जे सार, जोंना हाइकामान्डनिफ्राय APCCनिफ्राय मोनसे बिथोन फैदों जे मोननैबो सिटखौहाय उदालगुरि, दरं उदालगुरिखौ आरो क'क्राझारखौ रानलायदिनि। नोंसोरो ओरैहाय लायोबा जों हरै लानोसै, आरो नोंथांमोना हरै लायोबा जों ओरै लानोसै। बे मेसेजखौ आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामानि सेनापतिनि दारैनो मेसेज होदों। अब्ला बिथाङा बुंबाय, थिग आसे गर्जन, आङो बे मेसेजखौ हाग्रामा सारजों रायज्लायसिगोन, बिथाङा जुदि मानियोबा थिग आसे वेल एन्ड गुड। थांबाय, बारलांबाय, गासैबो समाया बारलांबाय। जेब्ला इलेक्सना खाथि आङो आंनि केन्डिडेटखौ होखाबाय, स्क्रुटिनि गासिबो जाजोबखांबाय, बिनि उनावसो माबा सेंग्रा फाथायबाय थाबाय, जावलिया बावलिया जिरायदोनो। गर्जना जिरायनांगौ जाहैदों। आंखि बेबायदि गोदाव सोराव जिरायलाबायनो आंहा मान सनमान गैया नामा? आं पार्टिखौ थगायगोन नामा? आंथ' थगाया। थाइसे थाइनैजोंथ' आंथ' बायजानाय नङा। आरो बेबायदि हामखाया। आरो जाय बाथ्राखौ बिसोर फोसावलाबायदों बेबो अननायजानो। दा बेखायनो जों जेननायनि खारनाबो बेनो, BPF जेननायनि खारनाबो बेनो। खारन भटार्सफ्रा कंग्रेसनि भटआनो BPFनि भटार्स आरो BPFनि भटारानो कंग्रेसनि भटार। आरो जों जुदि रानलायनानै गेलेयोमोनब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन, क'क्राझारावबो देरहाबायमोन। जों मोननैबो थांबाय, दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो। होमबा बे भुला सोरनि जाखो? BPFनि हाग्रामा बिथांनि भुल जादों। दिनैहाय BPFआ जेनदोंब्लाबो
4,32,000 सामथिं भट मोनदों BPFआ दा बे मोननायनि बेलायावहाय रायजो राजाफोरा BPF जोंनो दङ होनना सानमारो नामा 100 बार आं हाग्रामाखौ गाज्रि होनाखै खिन्थु टेक्निकेल प्रब्लेमावसो दिनै BPFआबो जेननो गोनां जादों कंग्रेसआबो जेननो गोनां जादों गले गले होनबाय थाखादों जे कंग्रेसनि भटार्सफ्रा BPFनि भटार जादों सिगाङाव कंग्रेसनि जोबमोन दा बेखायनो जोंनि भटआ कमन दा बेखायनो जों एलायन्सखौ लुबैदोंमोन सिट शेयारिंखौ लुबैदोंमोन एलायन्सथ' नङा दा नोंथां होननाय बायदि हाग्रामाया बिराद बुरजा भट मोनदों बारा बुरजायावहाय UPPLआ देरहायाखै जुदि कंग्रेसआ खम मोनबावोमोनब्ला हयथ' बे भटआनो हाग्रामानाव थांगौमोन दा बेखौ नायोब्ला एक्चुअलि हाग्रामाहा जथेस्थ' BTCआव दोहौ दङ रायजो राजाया बिथांखौ दाबो मोजां मोनो आरो बे हिसाबैनो दिनैहाय बर' रायजो राजानि भटखौ निस्सय बिथाङा गोबां मोनदों खिन्थु बाथ्राया ओरै जाबाय नों इलेक्सनावथ' माखासे टेक्निकेलनि खोथा फैबाय ना दा बे जिनिसखौ बियो हयथ' नांगौ बायदि मानसिफोरनिफ्राय एडभाइस मोनाखै बा सोरनिबा रं एडभाइस लानानै बे आवगायबाय थादों दा बेखायनो जेरैबायदि जानांगौमोन बे जायाखै आं ओरैबो लादों फारसेथिं बिथांमोनाथ' नै दानि BTCआवथ' एलायन्स गभर्नमेन्ट नङा होमबा टेक्निकेलि एलायन्स रासि नहय जानो BTC बनावा फारसेथिं बिधान सभायावबो एलायन्स दङ दा बबेया नंमारगौ हाग्रामाया जेनुइन ना ओरैनो रायजो राजाखौसो थगायबाय थादों बेहायबो सन्देह थादों दा बेखायनो हाग्रामाया गावखौ क्लियार खालामग्रोनांगोन गावनि जे दानि बे BTC गभर्नमेन्टआव जे बिथांमोना एलायन्स दङ दा बेखौ बोखारनानै लाग्रोनांगोन बे बिधान सभानिफ्राय बोखारनानै लाग्रोनांगोन बे अब्लासो रायजो राजाया फोथायगोन दा बेफोरबायदिखौ साननानै हयथ' एसे थलं थलं नुनानै जेरैबायदि भट मोननांगौमोन हाग्रामाया मोनाखै दा बेबो आरो रायजो राजाया खिन्थु दिनैसिमबो BPFजों दं अर्थात हाग्रामाजों दङ आरो मावग्राफोर दङ दा बेखौसो बियो नांगौ बायदि कोअर्डिनेट खालामनो रोङाखै ओरै मोनथाम ग्रुप थायो मोनफ्रोम पार्टियाव मोनसे जाहैबाय टप जायखौ हाइ कमान्ड होनो डिसिसन मेकिं बडि थायो बिनि उनावहाय केडार लिडारफोर थायो केडार लिडार आरो बिनि गाहायथारावहाय वार्कार्सफोर थायो दा बे वार्कार्स केडार लिडार आरो टप लिडार्सफोरनि गेजेराव नांगौ बायदि कोअर्डिनेट जायाबा बोसोन आरो एडभाइसआ मिलायलायाबा दा बेवहाय पार्टिया प्रब्लेम जायो आङो थांनाय बारावबो बिनि सोमोन्दै गोबां खोथा बुंदों आरो खोब जबरदस्ति खोथा बुंदों जे बे RNB सिभिल हस्पिटालखौ लांनाया खोब इनाय जागोन आरो बे RNB सिभिल हस्पिटाल मोनसे गसंखानाय मोनसे लुखांजाखानाय क'क्राझार बे नोगोरमानि लेन्डमार्क जारिमिनारि रुपनाथ ब्रह्मआ साधारन नों आं बायदि आयाराम गयाराम मानसि नङा बियो बै समनि जोंनि बर' जाथिखौ फोजाखांजेननाय पलिटिक्स खालामनायनि सिगां खन्थाइजों फोजाखांनाय रायथाइजों फोजाखांनाय लिडार गैयिफोराव बिथांमोना गावसोरखौ लिडार साजायबायनानै फोजाखांनाय आरो राजखान्थि गुरुबो बिथाङा प्रथम बर'निफ्राय मन्त्रि जाजेननाय दा बिनि नामाकरनावहाय मोनसे एक्न'लेजमेन्ट महरै RNB नामाकरनाव बे हस्पिटालखौ जोङो मोननाय जादों दा बेवहाय गोबां मेसेज थायो सिगांनि जोंनि जायफ्रा जोंनि बे समाजखौ लुखांलांबाय बे क'क्राझारखौ नोगोर महरै गायसनलांबाय बेजों सेर सेर क'क्राझार गभ कलेज बेजों सेर सेर उमुक गार्लस हाई स्कुल हायार सेकेन्डारि बायदि बायदि लुखांलांबाय बेफोरो बिथांमोननि अबदान दङ दा बेखायनो आं सानदों जे प्रमद बर'नि जे हाबा बियो मोनसे रोखोमनि महम्मद बिन तुगलकनि खामानिसो जादों थाखानाय बुस्थुखौ बोखारनानै गुबुन दाबसे जायगायाव लांनाय मेडिकेल कलेजनि थाथों जोंनि बे सिभिल हस्पिटालखौ नांगौ आरो दा बेवहाय मा नुजादों प्रमद बर'आ सासे खोब अहं मानसि बे मालायनि सेन्टिमेन्टखौ बुजिया बे गाव जेखौ सानबाय बेजोंनो जाजानो लुबैयो दा बेवहाय जों मा नुबाय क'क्राझार बासिफ्रा खोब दुखु मोनबाय गोदो गोदायनिफ्रायनो बेयो मोनसे पावार सेन्ट्रिक मोनसे थिंक टेंकनि मोनसे माबा सेन्टार बियो बावहाय आन्दलननि सानज्लायनाय माबा मोनसे मावगोननि सानज्लायनाय सोलोंनाय आयदाफोरनि सोलोंजेननाय गासिबो जिनिसा बेवहाय स्टार्ट जायो बे महरै दिनै बे RNB सिभिल हस्पिटालाबो जोंनि मोनसे बिफाव दा बेखौ इन्टेलेक्सुवेल रायजो राजानाव बिमा बिफानाव सोङा हौवानो बोसोन लायाबालानो गावनि गोसो बायदि बोखारनानै हरै फिनज्राब गारहैनाय बेनाय थाखानाय बुस्थुफोरखौ लथर फथर खालामनाया बे बिराद अन्नाय जादों आरो दा बेखायनो आङो खोब दुखु मोनदों बे हाबाया एखे जाथारनाङा जेरैखि जाया RNB सिभिल हस्पिटालखौ लांनो मोना फारसेथिं मोनसे खोथाखौ आंबो बुंनि दा प्रमिला बायद'मोना मैया दाखालिनिफ्रायनो दङ जाहैदों धरनायाव दङ बिथांमोनाबोथ' भुल मावदों नङा होमबा हाग्रामानाबो बेनो प्रमिलानाबो बेनो जा दङ BTCआव आंनि न' सेरावनो जानांगौ जा दङ बड'लेण्डआव
हाग्रामानि न' सेरावनो जानांगौ आंनि खाथि खालानि हाफ्रा दाम गोसा जानांगौ आंनि बिदा फंबाय बाय बाहागिया बेनि सुबिदाखौ मोननांगौ दा बिदिसो जादों नङा होमबा मिथियामोन नामा बिसोर बे नियमखौ जे सिभिल हस्पिटालनि मोनसे डिस्टेन्सखौ दोनाब्ला बे सिभिल हस्पिटाल थानाय नङा दा भुला सोरनि जाय धरनाखौ खालामदों गावसिनि भुलनि थाखायनो बिथांमोना धरनाखौ खालामबाय थादों दा बेबो खोब दुखुनांथाव ओंखायनो जायफ्रा गावखौ नेता होनो जायफ्रा गावखौ लिडार साजायनानै हारिनि हाबा मावनो नागिरो बिथांमोना खोब सुथुर सालाक जानांगौ आरो मा सियाल पण्डित जानांगौ उन सिगां साननो रोंनांगौ लोंनायाव जानायाव डिसिसन लाद्लाबायबा जाया दा बेफोरो खोब दुखुनांथाव दा गोजौआव मुजुयोबा गावनाव नांफिनो होननाय बायदि जाय धरनाखौ लादों बिदिसो जादों फारसेथिं दा बाथ्राफ्रा बोरैबा बोरैबि थांनो नागिरो आरो मा दा ओंखायनो खनसेबाव होनो नागिरदों हाग्रामा बिथाङा 2021आव आर'नायाव मोनसे मिटिं लाबा आं हाग्रामाखौ बुंदों बे समाव आङो डिरेन ग्रुपजों थानायखाय आङो बिथांजोंनो दङ BPF जाफेराखै दे जिबनाव मालाबाबो खिन्थु मदद होदों बे आर'नायाव 700 जन PGCBनि मानसिखौ लानानै आं बिथांजों मिटिं खालामदों बेवहाय आदा सानसुमा दङ आदा दावराव देख्रेब दङ हाग्रामा सारा गावबो दंमोन आंबो दंमोन आरो सानै साथामसो दंदेरबावो ओइदिनखालि आंनि एड्रेसाव आं बुंदों जे दिनैनि थारिखआव आसामावहाय आसामनि थिं टेंफ्रा सासे मानसिखौ गियो आरो सासे मानसिखौ बोख्लायनो नाजाबाय थादों आरो बे मानसियानो जाहैबाय हाग्रामा महिलारि दा नोंथाङा बेसेबां साग्रिद बेसेबां हुसियार आं बिथांखौ थागिदा होदों नाथाय बिथाङा खोमा होआखै 2011आव आं BPFनि मानसिफोरखौ होनदों जे UPPLनिफ्राय NDBनिफ्राय आरो एबसुनिफ्राय 9 जन मानसिखौ नोंथांमोना इनकर्परेट खालामनानै लायोबा BPFआ मालाबाबो बाया बे खोथाखौ बिथांमोना हेव खालामदों आंनि खोथाखौ लायाखै दा दिनै मा जादों दा बेखायनो हाग्रामा बिथांखौ नैबे मिडियामनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथाङा मोजां बोसोन एडभाइजारफोरखौ लानांगोन नङाबा खिन्थु भुलाव भुल गले गले मावबाय थायोबा बिथाङा आरो सिखारफिननो हानाय नङा दा बेखायनो फैगौ जे एबार बिधान सभा बाय इलेक्सन दङ बिनि उनाव काउन्सिलर इलेक्सन जागोन बिथाङा मोजां जुदि साननानै रायजोनि सिन्था खालामनानै जुदि नायाब्ला गावनि स्वार्थखौल' जुदि नायोब्ला खिन्थु खनसेबाव गोलैबाय आरो बे गोग्लैनाया BPFनि थाखाय फाइनाल एन्ड लास्ट गोलैनाय जागोन